মঙ্গলদৈৰ অস্ত্ৰ প্ৰশিক্ষণৰ ঘটনাত জড়িত আছে অসম চৰকাৰ। স্পষ্ট खोनाखाबाय आसामिस मिडियायाव सिलाइ गावनाय फोरोंदों आरो पाब्लिकआ सिलाइ गावनाय सोलोंदों। बेहाय आसामिस मिडियायाव खोनानो मोनदों सरकारनि आखाइ थानो हागौ होननानै। बे सिलाइ गावनो सोलोंनाया बर'नि एगेन्स्टआव हानांनो थाखाय सोलोंनाय नङाथ'। आसामिस मिडियायाव स्पस्ट खोनाखाबाय। समायखिरा लाखानायसो जेब्लायसिम बर'फ्रा उद्धार जाया, बर' आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखाम बोथिनै मोनजानाय जाया, बयबो स्पस्ट प्रमद बर' सारा फारेव जरासे लानानै समायखिरा लादों। बर' हारिनि साननाय गावनि गोसो गोरबोआव हारिनि खामानि मावनो थाखाय इसोरनि खाथियाव समायखिरा लादों। जाफुंदों। इसोराबो बर' समाजखौ नाहरदों। प्रमद बर'नि गोसोआव नाजानाया जाफुंदों। नाथाय दिनै प्रमद बर'आ इसोरनि खाथियाव समायखिरा लानानै बर' हारिखौ बेसेबां नंखायफ्ला आरो गावनि गोसोआव गावनि बांसिन खामानि मावनायखौ जों रायजो राजाफ्रा नुहुरदों। दिनै इसोरा बर' समाजखौ नाहरदों। प्रमद बर'नि फारेव जरासे लानानै समायखिरा लानाया दिनै जाफुंदों। नाथाय दिनै प्रमद बर'आ जाथिनि खामानिखौ बेसेबां मावफुंनो थाखाय आगान सुरदों। जों दिनै नुदों इसोराबो बर' हारिखौ अनो आरो प्रमद बर'आबो इसोरखौ फोथायो। आरो जेरै बर'नि माखासे नेम निथि बा बर'नि माखासे इसोरखौ फोथायो बर' हारिया माखासे नेम निथिजों, थिग बेबायदिनो समायखिराखौ लादों। स्पस्ट रायजो राजाफ्रा नुबाय प्रमद बर'नि इसोरनि खाथियाव समायखिरा लानाया इसोराबो बर' हारिखौ नाहरदों आरो प्रमद बर'नि नाजानायखौ जाफुंसार होदों। नाथाय प्रमद बर'आ जाथिनि खामानिखौ बेसेबां मावलांगोन आरो इसोरखौ बेसेबां फोथायो। कुकाराव माने सिटी मारिनानै आंखौ बुट फुदुंनो नागिरबाबो फुदुंनो हानाय नङा, मानोना आंनि दुनिया एसे आलादा दुनियायाव थायो आङो। प्रमद बर' सारखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा कुकाराव सोनानै रुबाबो प्रमद बर'खौ मालाबाबो गेब्लेहोनो हानाय नङा। नाथाय अमा हारा, मैसो हारा, दाउ हारा कुकाराव रुयोबा दोखो दोखो गेब्लेजोबो। नाथाय प्रमद बर'खौ रावबो हानाय नङा। प्रमद बर'आ बिटिसि बिटिआरनि बाहेरायावसो थायो। बहा थायो? बिटिसि बिटिआरनि सिमानि साखाथियाव थायो। बहा थायो? आलादा आसामनि सिमा नांहां नांहां, बिटिआरनि सिमा नांहां नांहां बे जायगायावसो थायो प्रमद बर'आ। आसामावबो हयथ' गोलैया जानो हागौ, हयथ' बिटिसि बिटिआरावबो गोलैया जानो हागौ। आलादा प्रमद बर'नि थाग्रा जायगाया। केस उइद्र जानांगोन नांगासिनो दङ, रिहेबिलिटेसन मोननांगोन नांगासिनो दङ। एभ्रि खामानि मोनसेबो खामानि गारना दोनाखै। प्रमद बर' सारा बिटिआर एकर्डखौ नांगासिनो दं आरो एक्सएनडिबिनि केसखौ नांगासिनो दं। नोंथांमोना दैज' थाथ', माखासे हा हु फाननानै केसखौ नांथ', आं नाजागासिनो दं। हासि गनसिजों समानबो आङो नागाराखै बिटिआर दफाफोरखौ। 45 दिन थांलाय फैलाय दिल्लीयाव थांनानै गभर्नमेन्टखौ नारसिनगासिनो दङ। 40 दिन सोरबा हाग्रामा, सोरबा सानसुमा, सोरबा हादोंना सानसुमा खुंग्राबो सानसे समाव बर' रायजो राजाफोरनि माखासे राजखान्थि पावारखौ लानानै सरकार सालायबोदों। हाग्रामा महिलारियाबो 17 बोसोर सालायबोदों। थांलाय फैलाय खेबसेनो 45 दिन थांलाय फैलाय खेबसेनो सोरनि समाव नुदों? प्रमद बर' सारनि नाजानायाव एखे रायैनो 45 दिन थांलाय फैलाय खामानि मावगासिनो दं। जोंहा गबिन्द दायाबो एसे बैसो जाबाय, बिखौबो नोङो बोबथिंबाय थानाया थिग नङा। बेसोरा इसेबां खस्थ' खालामबोबाय। नैबे बैसोसिम बर' हारियाव सासे रेसपेक्टेड पार्सनफोरनि गेजेराव वान अफ दि पार्सना खिन्थु गबिन्द दा बिथांबो। धैर्य, सैज्य, नलेज एभ्रिथिं। आरो 70नि खाथि जाहैबाय खोमा बैसोआ। कुनु दिन बुङा हरनि 12टा 1टा 2टा खामानि मोनसे मावनांगोन बा कुनु दिन बुङा। जेसेबां एक्सएनडिबिनि गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ प्रमद बर' सारा माजों एसे मोजां थाव फुनखो? आला खाथ्राजों फुनखो ना आसामावसो मोननो हागौ बे थावखौ? आसामनि बाहेरायाव गुबुन माखासे आमेरिका, चाइना, गुबुन हादरावसो मोननो हागौ। ओरैबायदि थाव फुनदों प्रमद बर' सारा। गबिन्द बसुमतारीखौ 70 बोसोर जाबाय
हरनि 12टा 1टाबाबो उन्दुआ मानो थाखाय उन्दुआ बिथांमोनहा मानो थाखाय उन्दुआ ओरैबायदि थाव फुनदों आसामाव अबेबा हलसेलाव मोननो हागौ बे थावखौ गंसेल' दखान मोननो हागौ बेखौ नागिरनानै ओरैबायदि थाव फुनदों एक्स-एन-डि-बिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीखौ प्रमद बर'आ मा थाव बेलाय एसे मोजां जि मोजां फुनदों राबना फंबाया जुदि रामजों लोगो जायाबा थैनाय नङामोन दे दा जोंनि हारियाबो बिदिनो जाबोदों गोदोनिफ्रायनो बरिया बरिया एक्स-एन-डि-बि दैदेनगिरिफ्रा राबन जाखो ना प्रमद बर' सारा राबन जाखो स्पष्ट दिनै बर' हारिनि माखासे जारिमिना बा प्रमद बर'नि जारिमिना एक्स-एन-डि-बिनि जारिमिना दिनै राबनजों एखे नामा नाथाय दिनै 17 बोसोरनि जायगायाव जाय मानसिया राबननि सल'बाथा खिथानो रोङो जाय मानसिफ्रा माखासे राम लखननि माखासे सल'बाथा खिथानो रोङो बेबायदि मानसियासो राजनितिकनि सासे नेता जानो हायो बिनि थाखायनो जों नुहुरदों गिथाव बाथाव प्रमद बर'आसो राबन जाखो ना एक्स-एन-डि-बिआ राबन जाखो बाय डाबल हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोर सालायदों नाथाय प्रमद बर'आ 17 मोननैजों 7 मोननैजों 14 सारिखौ फज'बाय आरो 1 थाबाय आरो 1 2 आरो 1 खौ लाफाबाय 34 बिटिआर बा इउपिपिएल सरकारखौ दैदेनगोना रोखा नामा माखासे राबननि काहानिखौ लानानै 17 बोसोराव डाबल सालायगोन नामा प्रमद बर' सारा एक्स-एन-डि-बिआ राबन जाखो ना प्रमद बर'आ राबन जाखो যেতিয়াই ডিলিমিটেশ্যন হ'ব তেতিয়া বিটিআৰ অঞ্চলত লোকসভা 2টা সমষ্টি গঠন কৰাৰ কাৰণে এটা কথা আছিলে আমাৰ 2003 চনৰ চুক্তি মৰ্মে আৰু সেই হিচাপে আমি ইলেকশ্যন কমিশ্যনক দাবী জনাইছিলোঁ प्रमद बर' सारा मानो 2003 2003 खौ मानो रायखांखो बिटिआर एग्रिमेन्टआनो बा बिटिआर एकर्डआनो गोहो गोनां माखासे एकर्ड बा मानो थाखाय दिनै गावनि एकर्डखौ दोननानै 2003 खौ हाग्रामा महिलारि एकर्ड खालायनायखौ मानो रायखांखो गावनि पावारजों खामानि माव बिटिआर एकर्डजों खामानि माव 2003 नि माखासे पावारखौ मानो थाखाय रायखांखो गावनि पावारजों खामानिखौ माव बयबो हेफाजाब होगोन बिटिआर एकर्डआ जुदि फुल पावार दङबा बिटिआर एग्रिमेन्टआ जुदि बिटिसि एग्रिमेन्टनि बाय डाबल जुदि पावार दंबा मानो थाखाय 2003 खौ रायखांखो